ताजल दिदुमा नों माने नों फासुं होनजां तिनि किसा तंथगै नों तू समझा हाँ अमन माखलुं नोंला ब कॉलेजखौ बरतिं ना तखबा ताउन थानान तंग बाबू माखलुं ताउनखौ थांलायनायनि हिमलायनायनि कस्तंलाय नुले सही बात है नरम परिसिदि दा खन थांगे बा थांता कनि दलंनो फानसं खन नाजि बार रग नाजि नै खोनारगो थां मालेले नो जोंखौ थांगे नाय जगलाय एन्ता बाबू दारा र नक बार रग ना बला ना ये रुआ को बोसोर रग नक बार रग इको 3000 रखता ओ दा को हिमनि रूम नानि लेगना तब हेरो दोपहर को मा दि दारा रूम खेले काहम न बेलाय दामा बोसो गुदो गसिनो गसिया ताइ खरसन सामनो बुआनो नंबर क्लास दंगो नंना आं नंबर हरनाय कक सानजालि मा का नंबर तिजि कक सालायनाय देखा थाङा दारा दा माखो